खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार खौरां लाबोनानै होफैदों जायखौ नोंथांमोन साफ्रोमबो गोसोआव होनानै खोनासंनो गोनां दंथारो दा बे खौरांखौ नोंथांमोनहा अदेबानि मिथिखाबायबो जानो हागौ दा बे जाहैबाय लकडाउना जोंना बारायफिनबाय जिहेतु थामथि खेबनि थाखाय सप्तानैनि थाखाय गाबोननिफ्राय हठात 4 मेनिफ्राय जागायनानै सप्तानै जागोन बे सप्तानै बारायनाय लकडाउनाव मा गोदान रुल बानायनानै होखो माखौ सिफायखो मा गोदान सोदेरखो दा बेफोर गासैबोनि सोमोन्दै जोंनि आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा लाइभ भिडिअ खालामनाय खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा फोरमायनानै होबाय दा बे गोबांथार बाथ्रा फोरमायनानै होनायनि गेजेरजों मा बुंलांखो बिथांनि गासैबो बुंनायफोरखौ बर' रावै नोंथांमोननि सिगाङाव थख'-थख'यै फोरमायनानै होनो लानाय जादों दा बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोनहा खोनासङाखैमोन एबा नोंथांमोनहा जायफोरा मिथियाखै नोंथांमोनहा नायनानै लानायनि गोनांथि दंथारो आरो फैबाय थानाय सानफोरखौ जोङो सोलिनानै थांनो हागोन दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दा बेखौ आङो फारियै थाब लिरख'नानै लानाय जादों लिरख'नानै लानायखौनो नोंथांमोननि थाखाय जेनुइन भिडिअ बानायनानै होनाय जाबाय दा बाहाय नुनो मोनगोन सेथियावनो बिथाङा बुंदों हठात गाबोन 4 मेनिफ्राय बेलासिनि 6 बाजिनिफ्राय जागायजेननानै फुंनि 6 बाजिसिमल' कमप्लिटलि कारफिउ सोलिबाय थागोन बुंफिनबावदों नोंथांमोननि थाखाय बेलासिनि 6 बाजिनिफ्राय फुंनि 6 बाजिसिम हठात मोनाबिलिनि 6 बाजि जानाय लोगो न'आव हाबजोबनांगोन आरो फुंनि 6 बाजिनि उनावसो न'निफ्राय ओंखारनो मोनगोन बेनिफ्राय नुनो मोनदों प्राइभेट हस्पिटाल लेबरेटरि क्लिनिक भेटेनारि खुलिफिनजोबनो मोनगोन नाथाय बेफोरो 5 PM सिमल' थानो मोनगोननो बेनिफ्राय गामि सहरनि दखानफोर गामियाव एबा सहरावनो जा हारसिं गसंनानै थानाय हारसिं गोजानाव गंफा गंनै खुलिनाय दखानफोरा बिसोरो थाबाय थानो मोनगोन होनदों नाथाय नुनो मोनदों लारियै थानाय दखानफोर मोनसे लाइनावनो मोनसे न'आवनो लारि दखान नांजाबनानै थानाय दखानफोरा बिथांमोनहा खुलिनो मोनगोन नाथाय गंसे खुलिनायनि उनाव गंनैया बन्द जानांगोन गंसे खुलिनायनि उनाव गंनैया बन्द जानांगोन हठात 1निफ्राय 4आसो खुलिनो मोनगोन 2 आरो 3आ खुलिनो मोननाय नङा होनदों हठात गंसे खुला गंनै बन्द गंसे खुला गंनै बन्द दा बेबायदि जागोन नाथाय बिनि बेलायाव सोर सासेया खुलिगोन सोर सासेया खुलिया बिथांमोना गावसोरनि एसोसिएशनजों आरो डिसिजों सावरायलायनानै बेखौ बानायनानै लानांगोन होनदों सानफा एफा राननानै लानांगोन नाथाय ग्लसारि दखान लाइब्रेरि आरो मेडिकेल स्टरफोरा बिसोरो बे गंसे आरो गंब्रैनि गेजेराव थाब्लाबो खुलिनो मोनगोन होनदों दा बिनिफ्राय शपिं कमप्लेक्स शपिं मल बिसोर कमप्लिटलि बन्द अट' रिक्सा टेक्सि हेन्ड रिक्सा बेफोरो थागोन नाथाय पेसेन्जारनि बेलायाव सानैल' थिखोनो मोनगोन ड्राइभारा थागोन आरो 2 पेसेन्जार थिखोनो मोनगोन हठात बेफोर गारियाव 3 गाखोनो मोनगोन दा बेनिफ्राय बाहाय टेक्सि जेरै गुवाहाटी सिटियाव सोलिग्रा अला उबार बेफोरबो सोलिनो मोनगोन नाथाय ड्राइभार आरो 2ल' पेसेन्जार बाइकफोराव सासेल' थांनो मोनगोन नाथाय हिन्जाव गाखोनो मोनगोन आरो 12 बोसोर बैसोनि उन्दै गाखोनो मोनगोन नाथाय 3 गाखोनो मोना बेनिफ्राय कनस्ट्राक्शननि हाबाफोरा लुफुबाय थानाय हाबाफोरा सोलिफिनसिगोन नाथाय 50% वार्कार लानो मोनगोन होनदों बेनिफ्राय बास सोलिगोन नाथाय अरेन्ज आरो रेड जनाव सोलिनाय नङा आरो हाइवे दंब्ला खारलांगोन मा होननाय जादों डिस्ट्रिक्ट मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टसिम जोंनि आसामाव सोलिगोन बासआ नाथाय बे बासआ रेड जन एबा जोंनि आसामाव रेड जन गैया नाथाय अरेन्ज जन दङ अरेन्ज जनाव हाबहैनो मोना होनदों जुदि हाइवे अरेन्ज जननि गेजेरजों हाइवे खारलांनाय दंबा बे बासआ नाथाय खारलांनो मोनगोन हठात मोनसे ग्रीन जननिफ्राय मोनसे ग्रीन जनसिम थांनायनि गेजेरावनो जुदि अरेन्ज जन दङबा हाइवे बेनि गेजेरजों थांदोंबा बै बासआ खारलांनो मोनगोन नाथाय स्टप खालामनो मोननाय नङा अरेन्ज जनाव होनदों बिथाङा दा बिनिफ्राय बासनि बेलायाव ASTC आरो ASTCनि अथ'रिटिजों सोमोन्दो खालामनानैसो गासैबो प्राइभेट बासफ्राबो खारनो मोनगोन होनदों आरो बेयाव 50% पेसेन्जार लानो मोनगोन होनदों 50% खालि जानांगोन बेनिफ्राय गभर्नमेन्ट प्राइभेट अफिसफोराव आगोलाव 30% वार्कार फैनो मोनदोंमोन नाथाय दा 50% वार्कारा फैनो मोनसिगोन होनदों नाथाय सोरबा वार्कारा जुदि 5 बोसोर बैसोनि गाहायाव गथ'सा दङब्ला बै बिमाया अफिसाव फैनाङा होनदों
बेनिफ्राय साहा दखान रेस्टुरेन्ट दखान बेफोरबो खुलिनो मोनसिगोन, नाथाय बैफोर दखानफोराव दखानाव थानानैनो मोनजानाय नङा, मोनलोंनाय नङा होनदों। जिरायनायानो जा गसंनायानो जा बिथाङा नोंथांमोनहा बेयाव थांनानै बायनानै लांनानै न'आवसो जाहैनांगोन होनदों। बेनिफ्राय नापित पार्लार बिसोर कमप्लिटलि बन्द'। आसामाव आरोबाव बायजो स्टेटनिफ्राय बाहेरा स्टेटनिफ्राय जोंनि आसामाव जुनार लानाय गारि हथात अमा लाबोनाय दाउ लाबोनाय बेफोरो सोलिनो मोननाय नङा, हाबनो मोना होनदों। नाथाय हाबखानानै थाखानाया दिनैनि गेजेरावहाय बारलांनांगौबा दस्राफोराव दिनैनि गेजेरावनो गुबुन स्टेटआव बारलांनो हागोन होनदों। नाथाय गाबोननिफ्राय हथात दायो मोनानिफ्राय जुदि 4 मे जानाय लोगो लोगो बियो सोलिनाय नंला। बेनिफ्राय जिम, सिनेमा हल, सुइमिं पुल बेफोरो कमप्लिटलि बन्द' जागोन, जेराव मानसिफोर गेदारिं खालामो। बेजों लोगोसे रिलिजियास हथात धोरोमनि जायगाफोर बेफोरबो बन्द' थाजोबगोन होनदों। इ कमार्स बेफोरो थागोन होनदों। इ कमार्सआ जाहैबाय जेरै नेटवार्क मार्केटिंफोरा सोलिगोन होनदों, जेरै फ्लिपकार्ट, आमाजन बेफोरो सोलिगोन, नाथाय अरेन्ज जन एबा रेड जनफोराव बियो सोलिनाय नङा होनदों। बेनिफ्राय माखासे नोगोरारिफोरनि थाखाय सांग्रांथि गोख्रोंथार, मास्क गाननाया साफ्रोमहाबो गानथारनांगोन, आयदार दखानदार नङाब्ला नोंथांमोननो जोङो पाब्लिक साफ्रोमबो बायजो गानथारनांगोन, ड्राइभार गासिबो। बेनिफ्राय ससियेल डिस्टेन्स मेनटेना मास्ट होनदों। बेनिफ्राय 12 बोसोर बैसोनि मोनसे गोनांथार खोथा, 12 बोसोर बैसोनि गाहायनि सुबुं आरो 45 बोसोर बैसोनि गोजौनि सुबुंफोरा जिखुनु देहा फाहामथाय बिथिंनि हथात मेडिकेल प्रब्लेम जायाबा न'निफ्राय ओंखारनो मोननाय नङा होनदों। जानो हागौ बेयो कारफिउ आरो कारफिउ नङै समावबो 45 बोसोर बैसोनि बांसिन बुरैया आरो 12 बोसोर बैसोनि उन्दैसाफोरा ओंखारनो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय हाप्ताहि बाजारफोरा कमप्लिटलि बन्द' थागोन। दानिया प्राइभेट गारिया जाहैबाय 4 हुइलार, बे 4 हुइलारनि बेलायाव खारनो मोनगोन, नाथाय ड्राइभार आरो बेजों लोगोसे सानैल' पेसेन्जार गाखोनो मोनगोन, हथात 3 जागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव अरेन्ज जन जायफोरना दङ, बे अरेन्ज जनाव थानाय ओनसोलफोराव ग्लसारि आरो फार्मासि दखानफोरा खुलिनो मोनगोन होनदों, नाथाय 5 PM सिमल'। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। दा बेफोरनि सोमोन्दै दहाय बिथां सारा लाइभ प्रेसमेट खालामनानै बुंलांदों। दा बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना मिथियाखैबा मिथिनो हानाय जाबायमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालामनानै होबानो जाबाय गुबुनफोरनि थाखाय मिथिनायनि थाखाय। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामबाव एबा खालामफिननानै लाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।